Kari. Kari. Chung tini siam by malak kami orang jotoh nasigo. Chung DSF 21st March chung strike dah kong mani. Chung siam by ringjaga ni chung tini payman ningga. Chung boni thani malai ma pada chung sika boni minister rok by kok sanai and busigo sini problem rok te saka je omo chung oje movement rok kahana sini students te sini boron by khai tongo chung appreciate by khai gete chung saka je bodai dai omo nai te student je tongnai rok exam maro yang nai rok borok kok busung saka borok exam te waisa maro phegan bagai chung bono appeal khai ka saka je nai hono Kenani the strike rok tongmani nok je sombar khainya mana amra tu oidro khaibai sinai সমঝোতা ইংল্যান্ড সময় আসো বচনো সময় তো ছায়া হাইপানো বচনো খালক जों सब नायनाय ताबो सिनि फर द टाइमिंग नि बागै सिनि मुभमेन्ट जों अरन ता हनाय जों मथागरो हाइपानो जों कमिटि फर्म खायनाय बसकानि सालो जों आमनो कन्टिन्यू खायगानि बागै आन्दोलन दा खलायनाय बा खलाया बाता खलायदों दिरो सिएम बाय सागा सागा नाइदि बद जोंनो साखा ब प्लेस खायनाय ताबो जरानि बागै जों अ जे मुभमेन्ट जों बथागै रजागनाय हाइपानो जों कमिटि फर्म खायनाय जों कन्टिन्यू खायनाय जों मुभमेन्ट कन्टिन्यू द दंनाय द आं जोंनि भाइस प्रेसिडेन्ट जन नजर आरनाय ब किसा कक साथम नरक तो जे नरक नि मुभमेन्ट बथांनानै हिसागा नरक दा इच्छा खाय बथांनानै नाकि सीएम आबादो दा खलायनि नैसा बथांनि नैसा बुंथि हाय सीएम उनो बुथांनि ताम रगन साया नायदि नरक नुखना मिया जों प्रेस मिट खायपुरु जों रेस्ट नाव हुनि सौ मानोना बुजिदो जों जत किसु ओपन मीडिया फाइसे मिया जों स्ट्रेटेजिकली बे सामु दांनाय अलरेडी सागन न आबोला तिरि जों डेभलपमेन्ट लुखा ताबुक जों नारि टीएसएफ केबनो थकगिया तिब्र सरंग टीएसएफ आन्दोलन खायबा बायनो जों बाके आन्दोलन खायनाय खाया सायमानु आबो खायबा बाय तिरि सीएम जों हिनका कप साका फ्रुटफुल डिस्कशन दङ ता बसनो नासिनि समथिसा गासिबो दाबो जों साव जों ताबुक टीएसएफ तो जों जतनि बागे तिब्र सरंग बाय नायि सामं खायो टीएसएफ सिमी या दफाव दंनाय रक अन्य बर' रावबो दङ हेदबा अन्य अर्गानाइजेशन दं लाइक माइन्डेड पिपल जों आबोनो साका जों जइन वार्किं कमिटि खानाय जों आबोनो नर साया मिया रग तानि सिनि स्ट्रेटेजिस दं अलरेडी सानामु जोंनिया पाब्लिकलि कारण जों पाब्लिकलि जतन साका के बुइ साइबानो तामो खायने खायताम खायते हेदबा अन्य सुल साजे रक तंगमले आबोनो साव जों ताबु अबोनो खानानि अबोनो मुथाकमान कारण दङ ताबो जों कक साका ताबुक जों सिरि सामंमा खायनाय जों जइन वार्किं कमिटि खानाय आबोन बागै खानानि आन्दोलन जों ताबुक जरा मुथालि दनिरु ओ एसेम्बली सेक्सन आव कक द साना क रोमान स्क्रिप्ट ना तय द जॉइंट एक्शन खाजाकनाय बा कक्र खाजाकनाय आम कक जों जइन कमिटि खानाय ताबुक सो अ जइन वार्किं कमिटि स्ट्रेटेजिकली बाय जों सामं खानाय ताबुक ताइबो आरो लाइक माइन्डेड पिपल दंनाय अन सिभिल सोसाइटि अर्गानाइजेशन दंनाय आबो तबे जों बायके सामंखायनाय आमक अजन वार्किं कमिटिनो डिसाइड खालामनाय कारण दिप्रासानि जत नायनायखौ जों दिप्रासा अनियमखौ दंखौ मान हेदबा जों सामं खालथन मा दं टीएसएफ नायदि जों आन्दोलन खायमा बाय जों ओरैनो ताबो हेदबा डिसकासन मा फायदे जों सलिउसन माने जेखुनु डिसकासन खायनो सलिउसन मा दङ हेदबा आ सलिउसन तुना बागिनो जों डिसकासन खालायनाय डायलग प्रोसेस जेखुनु फ्रि थिबो सलिउसन तुना डायलग बायथां डायलग प्रोसेस क्रिएट सलिउसन खायमेनिया आरो सलिउसन तुना बायनो डकनि बागै जों ताम खायया जों ताबुक जन कमिटि खानाय अजन कमिटि पब्लिक स्ट्रेटेजिक प्लान आबो बंखानि नारि टीएसएफ आन्दोलन सुरु खायया खायनो तो आगेन सिमी खायदो तिनि अ सामं खायमेन बागै न आन्दोलन खायम बागै तिनि जों जन कमिटि खानाय आबन बागैनो जों जत लुकुना हामबाय ताबुक तामबाय जतन फायनाय आन्दोलन चुबाय तमानि आबन बागै ब्लाइ हामबाय बरमा आरो बोसो जराति नासिनायना रखसे मिटानो जे नाने इनसानो आबो ताबुक जों जइन वार्किं कमिटि बायसो सामं खायनाय तो जइन वार्किं कमिटि अफ प्लेस नाय जों अलरेडी कक साइड दं जइन वार्किं कमिटि बाय अलरेडी आमो सो ताबुक जइन वार्किं कमिटि से डिसाइड खालायनाय आमथिजा